রিজনাল কমিটি যতটা ফেসলা হামবাই তেবা হামবাইবা হলো দিনে স্যার রবীন্দ্র দেববর্মা বনব জবান ইচিবাইয়াফর তাই সুংবাই তিনি ওর সিনি টিডব্লিউএফ नि डिस्ट्रिक्ट नि सेक्रेटारी टिप्रा मोथा जतन साई काहाम तामनि वाईटीएम नि प्रेसिडेंट ताई सुंबाई और टिप्रा मोथा नि वर्किंग प्रेसिडेंट ताई नरक जत्त सिनि बीसी नि ताई शांति देबर्मा पासुका बनो बयना या मुस्कामो टिप्रा मोथा ले बीजेपी का करे टिप्रा मोथा मान फले रो खबाय दुबैला सुबो बीजेपी का करे टिप्रा मोथा मान रो खबाय दुबैला सुबो बुबाग्रा लोंगे बुबाग्रा लोंगे बुबाग्रा लोंगे बीजेपी का करे टिप्रा मोथा फले रो खबाय दुबैला सुबो जगह फाइसक वाइजाक बीजेपी नि डिस्ट्रिक्ट नि सेक्रेटारी ते मंडली वाइस प्रेसिडेंट जिनि ताकुक रंजित देबबर्मा बाय ताकुक धनी देबबर्मा बंगनि खरगनुनि लीडरशिप 19 फैमिली नि 53 वोटर्स जिनि बुबाग्रानि टिप्रा मोथाव बरक जइन खालायफैके बरकनो जों बेले खाबाय खुबायखे बुबाग्रानि जों बरकनो लामसगो जों ओ जायगायाव 19 फैमिली नि जे 53 वोटर्स माने अबंखा जेन्युइन और कोनो कारचुपि क्रय जे जायगायाव जों नुक जागो गोबां मा जायगायाव जइनिं खालायके हंकाय 7 जनानो हंकाय 700 जना खालायमारक 30 जनानो हंकाय 300 जना खालायमारक जों नुक जागो किन्तु जों जायगा तिनि जेन्युइनलि नरनो लिस्ट बरिविरिगो ते बरकर तिनि बर्तमान तब दंगो के आबनि बागै जों सारा त्रिपुरानि लुकुरकनो सानानि मुसुंगो जिनि बुबाग्रानि लीडरशिप टिप्रासा दफा हामक्रानि बागै बजे सामुं खायतामानि आबनि बागै जों जत टिप्रासा बनो लगिरिना नांगो बेतिनि दारा सं फायका बरनो जों खाबाय खुबाय लामसगो फायनाय सालो शुधु सिमनाव सिमिया सारा त्रिपुरानो हाइजइनिं प्रोग्राम सलिवि दंगो हयतो जों बांलानि न्यूज पेपार रिविमानिया किन्तु जों जिनि जे टिप्रासा ससियेल मीडिया दङ जों बरनो बिसिंति जिनि टिप्रासा लुकुरकनो जों फुनुगै मान दङबाय जिनि मीडिया फ्रेंड्स रनो जों बेलेके हामबाय मारियो नरनो बिसिंति जिनि जत टिप्रासा लुकुरक जिनि बुबाग्रानि लगियो जे फाइनेरनो जे फुनुगै दंमानि आबनि बागै नरनो बाइफ्ले हामबाय मारियो ते चिन्द्र जिनि बरम गोनां ईएम एजुकेशन रवींद्र देबबर्मा ते जिनि ईएम पीडब्ल्यूडी ते आरडी रुनिल देबबर्मा फाइसक फाइजार ओंगे जों तिनि जिनि ताकुक धनी ते रंजित देबबर्मा बरनो जों खाबाय खुबाय लामसो बरक आगे खरगपुर डिस्ट्रिक्ट सेक्रेटारी ते मंडलनि वाइस प्रेसिडेंट हामबाय।